क'क्राझार नाराबारि सोमखोर नोगोराव एमएलए लरेन्स इस्लारिया लामा बेखेवदों। क'क्राझार सोहोरनि नाराबारि गामिजों नांजाबनाय गं 20 नखरनि गोदान गामि सोमखोर नोगोराव गोदानै लुफुंनाय लामाखौ दिनै फुंबिलियाव बेखेवना होयो क'क्राझार सानजा जनजाति विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। एमएलए फान्डनि गेजेरजों 2,50,000 रांजों गोदानै लामा लुफुंनायखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो तितागुरि ब्लक डेभेलपमेन्टनि अफिसार समर बसुमतारीजों लोगोसे सोमखोर गामिनि थागिबि रायजो राजाफोरा। गोदानै सेन्ट गेब्रिएल लामा बेखेवनाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया फोरमायोदि रायजो राजाफोरा लुगैनाय बायदियै एमएलए फान्डजों बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव बायदि बायदि जौगालु हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जादों होनना फोरमायो। दिनै नाराबारिजों नांजाबनाय जि गोदान गामि सोमखोर नोगोर बेवहाय आंनि एमएलए एलइडि फान्डजों 2.5 आराय लाखनि मोनसे लामा होनाय जादोंमोन। दुब्लिबारियाव जिहेतु दा गोदान गोदान गामि जाफैबाय हान्था मेलानि थाखाय जोबोद उसुबिदामोन। दा एमएलए फान्डजों आराय लाखनि मोनसे लामा होनाय जादों आरो लामाखौ मावखांबाय। दिनैनि बेनिनो मोनसे बेखेवनाय हाबाफारि आङो गोजोननाय मोनदों जे जेसेबां फान्ड हरदों बे फान्डजों बिथांमोना हा खोनाय आरो सेन्ट ग्रेभेल होनाय मोजाङै मावफुंनानै लाबाय। मिजिंथिदों बिथांमोननि थाखाय बियो मोजां मोनसे मदद जागोन, जेराव हाब्रु दैब्रुमोन, थाबायजायामोन, गारि सोनायाथ' बाद हो, थाबायनोनो आख' फाख'मोन। खिन्थु बिथांमोना जि फान्ड हरदों बेजों मोजां इउटिलाइज खालामबाय। बेनि थाखाय आङो बिथांमोननि गामिखौ साबायखर बावदों मोजाङै इउटिलाइज खालामनायनि थाखाय। एमएलए फान्डजों गोबां लामाबो दङ, जायगा जायगा कमिउनिटि हलबो दङ। जायगा नायै जायगा रायजो राजाफ्रा जेराव जे लुबैयो, सोरबा लामा लुबैयो, सोरबा कमिउनिटि हल नांगौ, गुबुन गुबुन माखासे स्किमफोर, बहाबा कालभार्ट, बेबायदि गुबुन गुबुन दङ। गासिबो लामाजों बिदिबो नङा, जायगा नायै जायगा जेराव जे रायजोफ्रा लुबैयो थिग बेबायदिनो रायजोफोर लुबैनाय बायदि हरनाय जादों। मानोना रायजोफ्रा कमिटि दानानैनो मावखायो, बाहाय खुनु कन्ट्राक्टरनि खोथा गैया। इउजार कमिटि बानायनानै एमएलए फान्डखौ मावनाय जायो। बेनिखायनो रायजोफोर लुबैनाय बायदिनो आंनि समस्थियाव मावनाय जादों।